सासे मानसिया 12 मास खामानि मावबाय थानो हाया ओंखायनो सम मोनोब्ला ब्रेक एबा छुट्टी लानांगौ जायो गावखौनो गाव रिजुविनेट खालामनो थाखाय जुदि सोरबाफोर 12 मासनि बारा मावोबा बिसोर बिरनि केटेगरियावसो गोलैहैयो नङानलाय आंथ' नङालै ओंखायनो नै नानिनि बन्द मोननाय लोगो लोगो जोंहा ओंखारबायबो छुट्टियाव Welcome back to the channel. Asa khalaman nongtamon mojangaino dong. Daddy, you're not showing your face. I'll show my face later, ma. Then is a hibbai 16 tarik Mars. Oमफ्राय जों थांनो ओंखारदों चेन्नाइआव. नानिनिबो बन्द जाबाय. जोंहाबो न'निफ्राय खामानि मावगासिनो ओंखायनो एसे बेरायनानै फैनोसै चेन्नाइआव. चेन्नाइआव सप्ता खननै थागोन ओमफ्राय चेन्नाइनिफ्राय एबार न'आव फैनोसै मास मोनसेनि थाखाय एप्रिल जोबहां फैनाय जागोन दां खेख्लायनोसै ओमफ्राय न'आव सफैनानै अमा सबाय दाउ न'नि इनो से गुड मर्निं Morning. Bodo. दिनै एसे लेट जाबाय ओंखारनाया 5:30 ओंखारनांगौमोन 7 जाबाय टाइमा नायगोन 7 7:30 जाबाय नायनोसै माला सहैनाय जायो 5 घन्टा जोंनि क'क्राझार गुवाहाटि बायदि सहैगोन बे थाबनो नै सानाबो ओंखारबाय माथो बोथोरफ्रा माथो ओरैबा ओरै जागासिनोलै बबेहायबा थान्दा बबेहायबा गरम ओरैथिं एकदम खुवा नै नायनोसै लामायाव मा जादों फालाय चेन्नाइआव सहैबासो मिन्थिगोन ओरैबायदि गरम जाखायो बिगुरफ्रा बेदलाबजोबनो नागिरखायो सान्दुङाव गस्ला गानाबालानो ओंखारबा ओरैबायदि गरमखा नानियासो आंखौ फोजादों दिनै सानैबो दुंफ्ला बेंगलरनिफ्राय जुदि चेन्नाइआव थांनांगौबा लामाजों अन रड 6 घन्टा लायो खिन्थु एक्सप्रेस हाइवे फैगासिनो जोंना चेन्नाइ टु बेंगलर 3-4 घन्टायावनो सौहैगोन 8 लेन हाइवे फैगासिनो बेथ' फुरानासो बे फैबा मोजां जासिगोन रायजोफोर साहा मोनलोङाखैलै साहा नागिरनांसिगोन एसे नै मोनबायबोलै मोनसे गिदिंनानै फैफिनबाय एसे साहा नांगौलै नङाबा गारि सालायनायफ्राव दिगदार जायो सारभाना बाबोन साहा लोंनानै ओंखारलांसै एसे पुरि टुरि जानानै हाइवेआव बेबायदिनो चलो ब्रेकफास्ट खाना कि नहीं खाना भूख नहीं लगा देखो मम्मी का डोसा देखो मैं है खा लो मामा नै जोंना दसा ओमफ्राय पुरि दिनै मोनजाबायलै उखैथारबायमोन नानिया जायानो मानोबा दिनै मैं थोड़ा सा चाय इज नॉट दैट ग्रेट स्ट्रॉन्ग नहीं है बिल्कुल देलै रायजोफोर जानोसै एसे पेट पुजा खालामखांबाय नानियाबो जाबाय एसे चले हैं वो चीता इधर आओ इधर देखो आईने में कौन है वाह पापा इस तरफ इनू इस तरफ है 2 मिनट से ऐसे ओमफ्राय होख्लायलांसै जोङो थांसै ओमफ्राय भालुकमारियावबो थांगोन भालुकमारियाव फैनोसै र' मोनसेनि उनाव सिगांनि गारिखौ नायनोसै नायनो बियो रेसिं कार नो मालाय
स्पेयर टायर अब कि टुट्नौलाई सही का क्या माँ तू ज्यादा फोन मत देखो बंद करो नहीं दे गाड़ी पर को माँ बड़ी खालामो मानसिफ्रा मा गाड़ी थाय फेसलिफ्ट गोदान मडेल बानायगासिनो नोंथां महिन्द्रा बादि नुयो खिथुनिफ्राय थ XUV 300 and जागोन दां. Before we proceed further, a quick shout out to Mamaearth, our video partner, and for sending us this. बे जाहैबाय Mamaearth नि Coco Soft body wash for babies. Mamaearth नि जेसेबांबो प्रोडक्ट्सफोर फैयो बे जाहैबाय नेचुरल ओमफ्राय केमिकल फ्री ओमफ्राय Mamaearth जाहैबाय मोनसे इंडियन ब्रांड. Mamaearth थांखि लादों कि 2025 सिम बिसोर 1 मिलियन ट्रीज प्लान खालामगोन. ओमफ्राय Mamaearth जेसेबांबो प्लास्टिक्सफोर बाहायो बेखौ रिसाइकल खालामफिनो. नोंथांमोनहा जुदि बेखौ बायनो लुगैदोंबा बेखौ मोननो हागोन Amazon, Flipkart, Nykaa, Purple ओमफ्राय Mamaearth नि ऑफिशियल वेबसाइट ओमफ्राय एपनि थ्रुयै. Mamaearth नि प्रोडक्ट्सफ्रा अफलाइनावबो मोनो. नोंथांमोनहा नोंसिनि खाथिनि लोकेल स्टोराव चेक खालामनो हागोन. ओमफ्राय नैबे कुपन कोड ब्रह्म 2023 खौ जुदि नोंथांमोनहा यूज खालामोबा 20% एक्स्ट्रा डिस्काउंट मोनो. हैं? रुक जा मां. चेन्नई से वेंचले. I beat you. रुक जा मामा 2 मिनिट लामाया गाज्रिथार माथो चेन्नई मोनहां हैं? That's Chennai. Chennai? If you're talking about Chennai. Chennai is another 100 kilometers. Another 100 kilometers. It will be soon night and we will sleep in a car. लामाया नै जागासिनो डाइभर्सन बिराद दङ ओमफ्राय ट्राफिकफ्राबो बिराद जायो चेन्नई मोनहां लरी की लरी ट्रक की ट्रक ट्रक की ट्रक हाँ मेरे को भी दो थोड़ा थो अंकल जी नहीं ऐसे हाँ थैंक यू माँ दो ना मेरे को मुझे ये क्या है इतना बड़ा चिप्स बाप रे नहीं नानी अभी शौक बुरा हरदंग ओकेड़ा गुस्सा आ रहा है क्यों नहीं पहुंच रहे इतना दूर हैं कितना दूर है पा ओके वही नहीं फिर रागा जिंगेशने मन दबो शुक्रिया अन्ननी ओके मामा we are reaching in some time okay 1 hour maximum चेन्नई नि गरमखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै दा केमेरायावथ' मा बुंबावनो होनबाबो स्रां नुखाथारो नायदो ओरैबायदि गरम आयु चेन्नई सेन्ट्रल सफैबायलै बेले रायजोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन न'आव थांनानै एसे रेस्ट लायनोसै आंनिया नै उन्दुगासिनो लोगो मोनसिगोन थाबैनो पूरा फोड़ रही है नो फोड़ वेरी गुड फोड़ हो गया चलो मजा आया